खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुन सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा जागोन। न'खरनि जायखिजाया मुवा बेसादनि फालांगि खालामोब्ला नोंथांनि मोजांसिन। बृष राशि। सोलोंथाइ लानायाव मोजां सान। आनजादाव उथ्रिसारनो हागोन। गोसो होबथानानै फरायोब्ला थांखिखौ जाफुंसार होनो हागोन। मिथुन राशि। खामानिनि फारसे मोजां जानाय नङा। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं जागोन। नाजाब्लाबो जाफुंसारनाय नङा। कर्कट राशि। गारि मटर सालायनायाव खैफोद नुजाथिगोन। हरखाब सौदावनो हागौ। गारि मटर सालायनायनि फारसे सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। सिंह राशि। गोसोआव मोजां साननाय फैगोन। जायखिजाया मुवा बेसादफोरखौ रानलायनानै जागोन। गोसोआव गुबुननि फारसे गाज्रि नोजोर थानाय नङा। कन्या राशि। फालांगिनि फारसे मोजांसिन सान। आंखालनि समाव फालांगिजों गोबां रां मुलाम्फा जागोन। फालांगिनि फारसे गोसो होथाबगोन। तुला राशि। समाजाव मान गैयै जागोन। रावनिफ्रायबो मान सन्मान मोननाय नङा। गावनि फारसे गोबां खोथा साननानै दुखु जागोन। वृश्चिक राशि। न'खराव धोन खहा जागोन। मोजां मुवा बेसादा खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। न'खराव धोन सम्पतिनि आंखाल नुजाथिगोन। धनु राशि। बिदा फंबायनि गेजेराव बांसिन अनलायनाय फैगोन। फंबायनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनानै होगोन। मकर राशि। आखायाव रां रुफा थानाय नङा। दोनथुमनाय राङा जोबलांगोन। न'खरनि रांखावरि आंखालखौ लानानै दुखु जागोन। कुम्भ राशि। जेरावबो जै जागोन। खामानि दामानिफ्राव देरहासार जानो हागोन। दिनै गोसो खुसियै समखौ बारहोहरनो हागोन। मीन राशि। नोंथांनि थाखाय जेरावबो हेंथा गोनां जागोन। जेखि खामानि मावा न'खरानो हेंथा होगोन। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों थांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।